हाय लोगोफोर, खुलुमबाय। आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअआ क्लास 10 नि थाखाय जागोन। देग्लाय बोसोराव जेनाखि थाखो 10 फरायबाय थानाय आंनि फंबाय बिनानावफोर, बिसोरो जेबायदि सोलोंनांगौ दंमोन, रोंनांगौ दंमोन मोनफ्रोमबो साबजेक्टनि सायाव, बिसोरो नाथाय माखासे गाज्रि थासारि फैनायनि जाउनाव बिसोरो सोलोंजोबनो हायासै बा गुदिनिफ्राय रोंलांजोबनो मोनासै। बिनि थाखायनो आंबो सानदों जेनाखि आंनि एसे रोंनाय, बे रोंनायखौ आं बे लकडाउननि गेजेरावब्लाबो आंनि फंबाय बिनानावफोरनो अनलाइननि गेजेरजों फोरमायनो हागोन नामा, बेखौ आंनि गोसोआव सानखांनाय फैदों। बिनि थाखायनो आङो गोरा साबजेक्टखौ लानानै आं फैयाखै, गोरलै साबजेक्टखौनो आङो लानानै फैदों। बा आङो इसिबां गोरोंबो नङा आरो आं फोरोंगिरिबो नङा। बिनि थाखायनो आङो जेनाखि बुजिनो हानाय, बे बुजिनो हानाय साबजेक्टखौसो आङो लानानै फैखादों। बे साबजेक्टआनो जाहैबाय एम आइल खौनो आङो लागोन। आङो फोरोंगिरिबो नङा, आङो बिब' हिसाबैसो आङो बिथांमोनखौ फोरोंनो सानदों बा आंनि रोंनायखौ बिथांमोननो फोरमायनो सानदों। एम आइल हिसाबै जोङो बुंनो हायो गोरलै, नाथाय जोङो फरायनानै नायोब्ला माखासे सोदोबफोरखौ जोङो बुजिजोबनो हाया। बिनि थाखायनो जोङो मोनफ्रोमबो सोदोबफोरखौ जोङो बुजिनानै लानांगोन, अब्लासो जोङो गोरलै जागोन। अब्ला आङो जागायदिनि। फार्स्ट चेप्टारावनो दङ जोंहा बिबार खानाय। बे बिबार खानायखौ आङो नोंथांमोननि सिगाङाव मोजाङैनो फोरमायगोन बा नोंथांमोनखौ बुजिनो हानाय बायदि आङो खिन्थागोन। अब्ला फैदो नोंथांमोन, जागायदिनि। गिबियावनो आं फंबाय बिनानावफोरखौ खावलायग्रोबावो, खन्थाइखौ फरायनायनि सिगां बा खन्थाइखौ बुजिनायनि सिगां जोङो खन्थाइनि खाथियाव होफानाय खन्थाइनि गुबै राव एबा सान्थौ, बेखौ जोङो फरायग्रोनानै लानांगोन। अब्लासो जोङो खन्थाइ फरायनायाव बा बुजिनायाव जोङो गोरलै जायो। बिनि थाखायनो आंबो नोंथांमोननो गुबै सान्थौखौ खनसे फरायनानै होग्रोनि। अब्ला फैदो नोंथांमोन, आङो जागायदिनि। बिबार खानाय खन्थाइया दोंसे नेरसोनारि खन्थाइ। बेवहाय जोङो नेरसोनारि खन्थाइ होनोब्ला जोङो मिन्थिनानै लानांगोन। नेरसोनारि खन्थाइ होननाय लोगो लोगो जोङो गोदो गोदायनिफ्रायनो आजै आजौनिफ्राय जाय एंगारहायि सोमोन्दोफोरखौ सोलोंनो, मिन्थिनो एबा आब्रुथिफोरखौ मानिनानै जोङो सोलोंनो हायो, बे रोखोमखौनो नेरसोनारि खन्थाइ होननानै बुंनाय जायो। बेवहाय खन्थाइगिरिया बे खन्थाइनि गेजेरजों मा फोरमायनो नागिरदों, खोनासंलांदो। बे खन्थाइनि गेजेरजों लाइमोन बैसोआव एबा उन्दै समावनो गियान बुथुमना लानो खन्थाइगिरिया खावलायदों। मानि मा होननानै बुंदों खन्थाइगिरिया? जों साफ्रोमबो लाइमोन समावनो एबा उन्दै समनिफ्रायनो गियानफोरखौ बुथुमनानै लानांगौ होननानै बुंदों। मानोना जिउनि समा बारग'लांब्ला जों आखाइ गोजायै बे बुहुमनिफ्राय थांफिननांगोन। मा होनबावदों खन्थाइगिरि बिथाङा बेवहाय? जुदि जों सम थानायावनो, उन्दै समावनो एबा लाइमोन समावनो जोङो जोंनि मावनांगौ खामानिखौ मावनानै लायाब्ला एबा नांगौ रोखोमनि गियानखौ जोङो बुथुमनानै लायाब्ला जोङो आखाइ गोजायै थांफिननांगोन होननानै बुंदों। बे खन्थाइयाव जेरैबायदि गियायथि, निमायथि आरो गयथि मोनहा मोखां सोमाब सोमाब गोसो होथाबनानै बिबार खादों, थिग बिब्दिनो दैसारि लाइसारि आरो मनसारि मोनखौ बिबार खानो खन्थाइगिरिया थुलुंगा होदों। बे खन्थाइनि गेजेरजों खन्थाइगिरिया बुंदों, जेबायदि गियायथि, निमायथि, गयथि मोनहा एकदम मोखां सोमाब सोमाब जेरैबायदि गोसो होनानै गावसिनि मावनांगौ खामानि एबा गियानफोरखौ बुथुमनानै लागासिनो दङ, थिग बिब्दिनो खन्थाइगिरि बिथाङा बिसोरजों लोगोसे दैसारि लाइसारि आरो मनसारि मोनखौबो बिबार खानो थाखाय थुलुंगा होदों। लोगोसे सम थानायावनो गावबा गाव मावनांगौ खामानिखौ फोजोबना समानै दावगालांनो एबा गियान बुथुमनो खावलायदों। लोगोसे बयबो लाइमोन सुबुंफोरखौनो खन्थाइगिरिया खावलायनाय जादों, जों सम थानायावनो जोंनि मावनांगौ खामानिफोरखौ मावनानै फोजोबनानै जोङो समानै दावगालांनो थाखाय खन्थाइगिरि बिथाङा बे खन्थाइनि गेजेरजों खावलायनाय जादों। खन्थाइनि गुबै रावा बेखिनियानोमोन। दानिया फैदो जोङो खन्थाइयाव। खन्थाइनि मुं बिबार खानाय। खन्थाइखौ लिरदों रुपनाथ ब्रह्म। बिबार खानायनि ओंथिखौ जों मिथिखाबाय, गियान बुथुमनाय। हनै सानजाहा सोरां जाबाय, बिबार बारियाव बिबार बारबाय। बेवहाय मा होननानै बुंदों खन्थाइगिरिया? सानजाहा साना ओंखारबोनाय लोगो लोगो सोरगिदिं जेरैबो सोरां जाबाय। बे समाव बिबारफोराबो साननि सोरां मोननानै गेवलां गेवथां बिबार बारनो हमबाय होननानै बुंदों।
आरो बुंबावदों आगै दैसारि लाइसारि मनसारि फै आखाइ हमै हमै थांदिनि सारि सारि। बेवहाय खन्थाइगिरिया मा होनदों? सोरां जानाय लोगो लोगो फैदो जोंबो ज' थांदिनि, ज' रोङैखौ आसि थुलायनानै दिन्थिलांदिनि, फोरोंलायदिनि। बेबायदि होननानै खन्थाइगिरिया दैसारि लाइसारि मोनजों जों लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ खावलायनानै बयखौबो समानै दावगालांनो बा खामानिफोरखौ मावलांनो थाखाय खन्थाइगिरिया खावलायदों बा बुंदों। फुरहाब जाहाब गावदां बिबार बारदों, बिरहाब गोदौहाब हनै सिखिरि बिदै सोबदों। बिबार बारियाव माबायदि बिबार बारदोंनो? एकदम फुरहाब जाहाब गावदां बेबायदि बिबारफोर बारदों। आरो बे बिबारफोराव सिखिरिफोराबो एकदम बिरहाब गोदौहाब हागौमानि बिसोरो बिबाराव बिदै सोबदों होननानै बुंदों। खादं आगै दैसारि लाइसारि मोनसारि दौबा सुफुं सुफुं माबार फारि फारा फारि। मा होननानै बुंबावदों नै? बे समावनो खन्थाइगिरिया जों लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ बुंदों, जोंबो खादो, जोंबो गियानखौ बुथुमदो, जोंबो हानायमानि बिबारखौ खानानै लादो, बिबार खानायमानि गियान बुथुमनाय। थिग बिब्दिनो खन्थाइगिरिया बुंदों दैसारि लाइसारि मनसारिमोनखौ खावलायनानै एबा लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ खावलायनानै जोंबो एकदम दौबा सुफुंजासे माबार फारा फारि हानायमानि जोंबो गियानफोरखौ बुथुमनानै लादो होननानै खावलायदों। सानजौबोला सान्दुं रानब्ला सोनाबनि गबरा बार बारबोला बिबारफोरा रय रय सिरिनांगोन, जोंलाय ओरैनो थांफिननांगोन। मा होननानै बुंबावदों? बिबारफोराबो सानजौफु जाबोला बिबारफोराबो लरहायलाङो आरो मा बिसोरबो रय रय सिरिलाङो। थिग बिब्दिनो जोंखौबो खन्थाइगिरिया सम थानायावनो मावनांगौ खामानिखौ मावनानै लाखायाब्ला जोंबो मा ओरैनो थांफिननांगोन होननानै बुंदों। हनै गियाइथि निमायथि गयथि सिख्लाफोरा मोखां सोमहाब सोमहाब खादों जानजि खाफ्रा, नायफिना जिराया खादों हागौमानि। आरो मा होननानै बुंबावदों खन्थाइगिरिया? गियाइथि निमायथि गयथि मोना जेरैबायदि गोसो होसार होसार बिसोरो जिराया उनफिना हागौमानि बिसोरो मावनांगौ खामानिखौ मावनानै लादों एबा गियानफोरखौ बुथुमनानै लादों। थिग बिब्दिनो जोंखौबो एबा लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौबो खन्थाइगिरिया गियाइथि निमायथि गयथिमोन बायदि जानजि खाफ्रानानै बिबारफोरखौ एबा गियानखौ बुथुमनानै लानो खावलायदों। खागन बिसर दिनै बिबार जबा माइनि। आरो मा होननानै बुंबावदों? गियाइथि निमायथि गयथि मोनहा एकदम बिसोरो गासिबो गियानफोरखौनो बुथुमनानै लागोन एबा गासिबो बिबारफोरखौनो बिसोरो खाजोबगोन होननानै बुंदों। जोंलाय मानो बिसोरनि उन जानो, हागोन जोंबो बिसोरनि समान खानो। आरो खन्थाइगिरिया बुंबावदों जोंलाय मानो बिसोरनि उन जानो, जोंबो मावनो हायो, जोंबो बिसोरजों समानै दावगालांनो हायो, जोंबो उन जानो नाङा होननानै खन्थाइगिरिया गियाइथि निमायथि गयथिमोन बायदि दैसारि लाइसारि मनसारिमोनखौबो खावलायदों। खाद' आगै दैसारि लाइसारि मनसारि मोखां सोमहाब सोमहाब माबार फारा फारि। जेरैबायदि गियाइथि निमायथि गयथिमोनहा जिराया उनफिना मोखां सोमहाब सोमहाब बिबार खादों एबा गियान बुथुमनानै लादों, थिग बिब्दिनो दैसारि लाइसारि मनसारि एबा लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ खन्थाइगिरिया बिसोरजों समानै बा बिसोरबायदि मोखां सोमहाब सोमहाब बिबारखौ एबा गियानखौ बुथुमनानै लानो सम थानायावनो खावलायदों। एसेनोसै नोंथांमोन, माबाफोर गोरोन्थि जालांबायबा निमाहा बिनाय थाबाय।